Aysun jadi. Pagazan. Ayo simpan sian le. Wah. Uka sih boleh. Lalu dapat kelombai. Kamsindeng. Nonton karasing konsibuan goदान video बरायबाय दिनै माने जोंहा माइ गायदों आरोना ओमफ्रायो जोङो माइ गायनो फैदों रोंगोन रोङा मिथिया गायनाय नायनोसै आरोना माइखौ नैहाय दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि माइ गायनायखौ दे आंखौ जेबो रोङा होनोना सोरबा सोरबा नाय आं मा रोङो सब रोंजोबो नै Mai gaयदों दायो रिता नों माइ गायनो रोंथारो जानो रोङाबा नों हले हारसिं दब्लायसे गायनांगोन दै मालाय मेख्ला गानलायनानै फैदों नै माइ गायनो बिगुमैनि न'आव माइ गायनो फैदों मालाय रोंगोन ना रोङा निफायालाय रोंगोन ना रोङा रोङो ए है गायगासिनो गायहैनायसै जोंबो दे आलिखौनो गाग्लिजोब्बाय नै रिता आलिखौ गाग्लिजोब्बाय दे रिता गायगासिनो नै मालाय जोंबो गायनोसै एबार ओइ गाराखौ लायनाय आफिया ओइ अबा र' माइखौनो लियाखै माइ गायनायखौ थिखोदो Kilo giyalay. Bigay ka buwan kita siapa di sihra kaki sabi. Kucing laksa ya. Ayo palas las guiding. Nung dong si bay. Chơi nung đây mà không có là ngấn ô đông phải nát xin ta vậy đây là xin lỗi Maria siya zubay ang Maria sa takulan na Besra Maria siya zubay ani ang siya zubay ani lagi dente itu lagi lu kasih nama kagak baca sih kayak apa ya itu sania lah, gusu tetap malah ini kainnya. Apa yang dah? Siang ber, siang ber. Lagi dia. Mana mai guiding sudah.
दहाय फुंनिखौ गायखांबाय ओमफ्राय फुंनि एसे थादोंमोन ना ओमफ्राय फुंनि एसे थानायखौ दायो गायफिनसै आरो ना आङो ड्रेस सोलायनानै लाबाय दहाय माने एकदम अखा सिजोब्बायमोन ना ओंखायनो थानो सुखुयैनि आं ड्रेसखौ सोलायनानै लाबाय ओमफ्राय मालाय बदल गायग्राफ्रा दहायनो 12टानि जायै लोङै थांखांबाय ओमफ्राय दायो जोङो दब्लायसेखौ न'नि गोजा गायनोसै आरो ना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो एसे स्टाइलिश जाबायब्रा दे जुमाय लोंनायखौ बिदि खालामो जुमाय लोंनाय जे साइज नुखादों बोरै मोनदों बिहामजो फैनायखाय दिनै अनसुलि मोनदों आरो जोङो अबाव मोनो जा साखौ खालामनानै लाइट लाबफानांगौनो होनलाय ओमफ्राय नोंसोरो ओंखामखौ जे मानो जादिया ओंखामखौ थादोंबा थुबुर बुरनो ओंख्रि माबा माबि सङो आं गायला दिनै माइ आं न'आव थांदों नै